खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 जुलाइ समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों इलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। फंबायनि सुखु दुखुआव लोगोसे थाफागोन। फंबायनि सुखुखौ हास्थायगोन। बृष राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। बेफार फालांगियाव नोंथाङा खहा जानो हागौ। मिथुन राशि। दिनै नोंथांनि साना मोजां। जायखिजाया खामानियाव देरहागोन। जायखिजाया आनजाद होदोंब्ला नोंथाङा आनजादाव उथ्रिसारनो हागोन। कर्कट राशि। नोंथाङा दुखु जारलायाव गोग्लैनो हागौ। नोंथांनि देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। सांग्रां जानाया नोंथांनि मोजां। सिंह राशि। नोंथांनि नखराव दिनै सान्थि फैगोन। गोसोआव मोजां साननाय फैगोन। गुबुननि मोजांखौ हास्थायगोन। कन्या राशि। जायखिजाया खामानियाव देरहासारनो हागोन। साननाय हनायफ्रा जाफुंगोन। नोंथांनि दिनैनि साना मोजां। तुला राशि। दिनै नोंथाङा लस जानो हागौ। नोंथांनि जायखिजाया खामानिफ्राव हेंथा फैनो हागौ। सांग्रां जानाया नोंथांनि मोजां। वृश्चिक राशि। दुखु दाहायाव गोग्लैगोन। नोंथांनि साननायफ्रा फेलें जानो हागौ। नोंथाङा बबेबा खैफोदाव गोग्लैनो हागौ। सांग्रां जा। धनु राशि। मोजां सान। खामानिफ्राव जाफुंसारगोन। नोंथाङा मान मोनगोन। गुबुनजों बाख्नायजागोन। मकर राशि। गोसोआव मोजां साननाय फैगोन। माबा मोनसे खामानि मावनो गोसोआव थुलुंगानाय फैगोन। खामानियाव गोसो होगोन। कुम्भ राशि। नोंथांनि साननाय हनायफ्रा जाफुंसारगोन। गोसोआव रंजानाय फैगोन। नोंथांनि जुलिनि थाखाय मोजां सान। मीन राशि। गोसोआव गिनाय फैगोन। जायखिजाया खामानि दामानि मावनायाव हेंथा फैगोन। सांग्रां जा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। सिक्किम